सरलपारानि दैसा सेराव सरलपारानि दैसा सेराव जायखौ नायो बेखौनो मोजां नुयो आं जायखौ नायो बेखौनो मोजां नुयो आं। हेलो फ्रेंड्स, खुलुमबाय। गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलावहाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। लोगोफोरजों दा मिज'रामाव थांफिननो थाखायहाय बङाइगाव स्टेशनाव थांगासिनो दङ। थांनो गोसो गैयामोन, लोगोफोर मा खालामनो गालांनो बाथारदोंमोन। गावनि जोनोम जायगाखौ बयबो गालांनो बायोना। ओमफ्राय दा उफाय गैया, थांनांगौ जानानै फैबाय। जोंना थांनांगौ डेटआ सफैबाय नालाय जों बेखायनो दा थांगासिनो दङ नै बङाइगाव स्टेशनावहाय। नायलांबाय थादो बिदिब्ला जोंनि भिडिअखौ आं दा स्टार्ट खालामनोसै।
फाइनेलि जों दा सिलचर टाउन मोनफैबाय ओमफ्राय जों दा सुमु स्टेन्डआव थांगासिनो दङ। लोगोफोरजों दा रुमावहाय सफैबाय ओमफ्राय सफैनानै आङो दा फ्रेस जाखांबाय नालाय ओमफ्राय थाइजौ लाबोफादों बाजारनिफ्रायहाय ओमफ्राय दा थाइजौ जानो नागिरदों आरो दे बाबु गोदैथार थाइजौआ गुरैने बाबुनिया दा थाइजौ जाखांबाय ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौहाय बावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय।